खुलुमबाय बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोदों। जायफ्रा नायनो गोसो नोंथांमोना नायबानो जाबाय। थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै नोंथांमोना हमनो हाखादों जानो हागौ। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं नोंथांमोननो खोन्थागोन। जोङो पुराना फिल्मफोरखौ पुराना भिडिअफोरखौ जोङो माबोरै 4K फुल HD खालामनानै जोङो नायनो हायो आरो लोगोसे जोङो इउट्यूबफ्रावबो आपल'ड होनो हागोन 4K फुल HD खालामनानै। जायफ्रा नोंथांमोना बेफोरबायदि 4K HD खालामनानै नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो नोंथांमोना नायनो हागोन। जोङो गोजाम फिल्मफोरखौ जोङो फुल HD खालामनानै नायनो हागोन आरो जोङो फुल HD जोङो साफा क्लियार नुबासो फिल्मफोरखौ भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो नालाय। जायफ्रा फुल HD नोंथांमोना क्लियारै नायनो गोसो नोंथांमोना गावबा गावनि मबाइलजोंनो खालामनानै नायनो हागोन। नोंथांमोना नैबे एलबामखौ नायग्रोबानो जाबाय। आं नोंथांमोननो नैबे एलबामखौ फुल होगोन। बिनिफ्राय माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। बिनिफ्राय बबे एप्सआव खालामो नोंथांमोना आंनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना आंनि WhatsApp ग्रुप लिंक होनाय दंखायो डिस्क्रिप्शनाव, बेयाव फैनानै नोंथांमोना जइन जादो। बिनिफ्राय नोंथांमोना एडमिटआव थुनानै नोंथांमोना पार्सनेल आंजों रायज्लायबानो जाबाय। अब्लानो आं नोंथांमोननो एप्सखौ हरगोन। बिनिफ्राय नोंथांमोना खालामनानै नोंथांमोना नायबानो जाबाय। बिनिफ्राय भिडिअआ माबायदि जादों नोंथांमोना मोजाङै खोन्थाहरबानो जाबाय। भिडिअआ मोजां फैदोंना फैयाखै बेखौ गुबुन चेनेलाव हगारखाबाय दै, बे भिडिअखौ गुबुन चेनेलाव हगारखाबाय। बिनिफ्राय बेफोरबायदिनो HD खालामनानै बे भिडिअखौ हगारदों। नोंथांमोनाबो माबायदि मोनदों भिडिअखौ कमेन्टआव खोन्थाहरदों आरो नोंथांमोना लाइक होदो भिडिअखौ जागायनायनि सिगां। बिनिफ्राय जायफ्रा गोदान नोंथांमोना गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउट्यूब चेनेलनिफ्राय। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोना फुल भिडिअखौ नायबानो जाबाय। बिनिफ्राय कमेन्ट हरबानो जाबाय माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। आं मेथाइ लिरै लिरै गोसोखाङै खुद्रिसै आं देंखो बोयै बोयै गोसोखाङै खुद्रिसै फैरोजे आंजों दसे खोनासंफै आंनि देंखो खोनासंफै आंनि मेथाइ। लोगो हमै गोसोआ थानो हाला नोंखौ नुयै गोरबोआ जायगा होबाय। गोसोखौ हमथादों रोजे आंबोथ' नोंसेबां बावलि गोरबोनि लांदां जायगाखौ दोनथ'नो आंनिनो थाखाय। आं मेथाइ लिरै लिरै गोसोखाङै खुद्रिसै आं देंखो बोयै बोयै गोसोखाङै खुद्रिसै फैरोजे आंजों दसे खोनासंफै आं
आंनि देंखो खोनासंफै आंनि मेथाइ नोंनि हायना महराव आंबो दोर नोंनि आखु रावजोंबो रुजुजाया आंखौ नों लाजि दाफोना नोंनि गुनाव आंलाय गेजेर जोथोनै गुवार गोसोयै दावगानो नोंनि लामायाव आं मेथाइ लिरै गोसोखाङै खुद्रिसै आं देंखो बोयै गोसोखाङै खुद्रिसै फै रजे आंजों दसे